खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ इसोरनि उनाव आंबो मोजाङैनो दङ दिनै आङो मा बुङो शिलं फैदों एसे बेरायनो होननानै थ' दायो सेरापुन्जि फार्स्ट थांगोन जोङो थ' बे सेरापुन्जि थांनो नागिरनायावनो डेम्पे भेलियाव एसे माने ओंखारबाय फट' एसे लानोसै होननानै बिनि भिउआ बिराद मोजां थ' नोंथांमोननोबो एसे खोन्थानोसै नायलांबानो जाबाय आं खोन्थानि दै नायदो लोगोफोर नै ओरैबायदि मोजां आयो आंथ' गाहायाव नायनो नायाखै नै बे गाहायनिफ्राय खोन्थानि आङो नै ओरैबायदि मोजां ओइ इखौ मा गेलेनाय बुङोमोन सानिया रुपवेसो नामा नै ओरैबायदि बेलाय नै फंबाय फैदों फिसाला फेमिलि ज' फैदो जोङो लोगोफोर नै बेनिफ्राय जिप लाइन बेथिं थाङो आरोना नैले टारा नुनो नागिराखै नैले टार बिथिं ओरै थाङो आरो ओरैबायदि मोजां आयौलाय नायदो भिउखौ ओरैबायदि मोजां बेलाय ओरै थांनानै बेथिं ओरै थांनानै बै खनायाव खनानिफ्राय आरो ओरै गिदिं फैनो आरो गाखोनोथ' हाया गिनो ओंखारो आङो बे साइडनिफ्राय नायदो नै ओरैबायदि मोजां नुखायो धुवा धुवा खुवा खुदो बयबो नायदो मानसिफ्रा एसे नायलांसै होननानै लामाखौबो मोजांखौनो नुदों आरो सिनारिया बिराद मोजां साइडआव अन्थाइ हारां आखांब्लाबो मोजां नायदो लामा सेरावनो नायनो हायो आरो माने भिउआनो मोजां आरो जेबो गैया भिउखौनो बिराद नायथावना आरो जायगायानो आंथ' लोगोफोर गाहायथिं नायनो हायाखै खर'खौ एसे बोरैबा मिदिंनाय मोन्दों आरोना गोजाननिफ्राय खोन्थादो एकदम सेरद्रायाव थांनो हायाखै आङो आंना फिसालाया नै माने जुखाम सावनाय जानोसैनो बेसांनो हा आयै जोंना न'आव बेफोरखौ ओरैनोसो आलानि होनाय नायनि 50 बे थान्दा जाबाय गुदुं गुदुं लानि बे थान्दा एसे गुदुं खालामना हरनो 50 थाखानो इमान जानो हाया थसे बायनानै ससे ससे जानो लुगैनायफोरा बेलाय नै मिलि बिमाबो फैदो बिफा फैदो ओरै अरना हाबा गारियावथ' नों बोजायाखै नों हा बुं मिलियाबो गोबायाखै ना दे थिगानो दं जि मोजां साजायना होखाबायहाय मालाय नै जा दे गोथाव नंगौना नङा टेस्ट खालाम देनाय टेस्ट खालामनाय जाना नायनाय बाबा गुदुं गुदुं ना दे गुसु खालामनानै जानो हागोन ना जुखाम जाना नायनोसै टेस्ट संख्रि आरो मस्ला होदो ना बेनिखाय टेस्ट जोंनियाथ' आरो न'आव एकदम जानला मानलासो खेथि खालामब्लाबो गोथावानो लोगोफोर थ' जानानै सेरापुन्जियाव लोगो हमहैसिगोन दे थांनोसै दा गोदान ससे खोन्थालायगोन आरो